मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि समाव मेदामखौ जोंनि बिटिआरनि हस्टेल इडुकेसनाव फरायनो हागोन मेदाम दे गिबियावनो खुलुमगोबाय दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय जोंनि बै समनि गोजाम बर'नि जे रेडिअ आर्टिस्ट बे मेदामा जोंनि खाथियाव दङ दा जों मेदामनिफ्राय मेदामनि रेडिअआव फैनायनि सोमोन्दै जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनगोन आरो मानोना मेदामा दिनै गोबाव जाबाय रेडिअआव खनब्रै फैनाया दा नैबे समाव जोङो मेदामनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिना लानि नोंथांमोननि हास्थायनाय बायदि जों दिनैसिम बेफोरबायदि जों गोबां खामानि मावलांबाय थानि दा बे समाव आङो गिबिथाराव मेदामखौ बिटिआर इउनिभार्सिटि इडुकेसनाव बरायनायजों लोगोसे आङो मेदामनि मोजां मुंखौ बे समाव होनो थाखाय खावलायबाय मेदामनि गुड नेमखौ खुलुमबाय बिथांमोननि चेनेलखौ आं बरायनानै लाबाय आंनि मुङा जाहैबाय रिंखांश्रि बसुमतारी आंखौ आगोलाव रिम्बि होननानैसो मिथियोमोन आंनि नामा न'आव रिम्बि होननानै बुङो रिम्बिसरि ओमफ्राय दा हाई स्कुलनिफ्राय मेट्रिक परिखा होनायनिफ्राय सोलायदों आरोखि रिंखांश्रि बसुमतारी ओरैनो जोनोम गामिया बाहामोन मेदामना जोनोम गामिया आंना रामफलबिल आफलागाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट आच्छा रामफलबिलाव आं आफलायाव आं जोनोम जादों दा मेदामा बाहा जेनेबा मेदामनि मेरिज जानाय जायगाखौ खिथानो हागोन एसे आंनि हाबाया क'क्राझार औवाबारियाव औवाबारि ना औवाबारि जादों आच्छा बेनिफ्राय दा मेदामा नैबे समाव ओमफ्राय मोगथां जिउआव दा मेदामा मा मावो बेखौ एसे खिथानानै होनो हागोन नामा नायगिरिफोरनो आङो दा जवाहर नवोदया स्कुलावनो मावगासिनो दङ आं 2004निफ्रायनो मावदों दासिमबो दं ओमफ्राय दा आङो बिजनि चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि कामारगुरि नवोदया स्कुलाव मावगासिनो दं आच्छा ओमफ्राय न'खराव एसे खिथानो हागोन नामा फेमिलिनि सोमोन्दै साबेसे गथ' गथायफोर दङ साबेसे फेमिलिया आंना गैथारा हासबेन्डआ मा खालामो मेदामना जों बिसि फिसाय सानै फिसाला सासेल' दं फिसालाया सासे 8 बोसोराव दासो 3आव फरायदों आरो स' होमबा जोंनि बे समाव मेदामनि फुल डिटेल जों मिथिखाबाय मेदामनि जोनोम गामि आरो बा हाबा जाखो आरो फेमिलिनि सोमोन्दै मिथिनो मोनबाय दा नैबे समाव आङो मेदामनिफ्राय मिथिना लानोसै दाना बै समाव जों थांसै दाना उनफारसे बै समाव जे मेदामा माबोरै जेनेबा रेडिअ आर्टिस्टआ फैनो हाया मेदाम बिनि एसे जारिमिन खिथाना होनो हागोन नायगिरिफोरनो आङो देंखोमुआव आङो उन्दैनिफ्रायनो गोसो दंखायोमोन ओमफ्राय आं बिदिनो स्कुलाव जेनेबा आनसलिक बा स्कुल उइकफ्राव आनसलिक मिटिंफ्राव बिदिनो मोसानायफ्राव रोजाबबाय थायोमोन आगोलनिफ्रायनो उन्दै समनिफ्राय बहुद माने आं आगोलाव रेडिअखौ बिराद खोनासङोमोन आं बै समावथ' टेपबो गैयामोन रेडिअआवनो खोनासं माने एसे इन्टारेस्ट लायोमोन आरोखि
ओमफ्राय रेडिअ'आवहाय आङो बे आदा ब्रजेन होननाया आंनि बिदा आदा ब्रजेना माने आंखौ ग्रुप सङाव खननो होननानै बै 15-16 बोसोरावनो आंखौ लांफाजेनदोंमोन आरोखि ओमफ्राय बिनि उनाव आं पार्सनेल सिंगेल मडार्न संखौ आङो 96आव एप्रुभ खालामनानै लादों ओमफ्राय बेहायनिफ्रायनो आं रोजाबदों आरोखि 1996निफ्राय 1996 मा मेडामा सिगां समाव क्लासिकेलफोर लाबाय बायदोंमोन क्लासिकेलखौ आङो आगोलाव लानाय जायाखै ओरैनो खनलाबाय थानाय जादों ओमफ्राय मेट्रिक पास जाखांनानैसो आं कलेज हाबबा लादों आरोखि आं कलेज सेरफांगुरि जनता कलेजावनो हाबदों ओमफ्राय बै कान्तिस्वर महिलारि होननायजों आङो फार्स्ट लाग्रोदों आरोखि बे फोरोंग्रोदों आंखौ माने क्लासिकेल संखौ बेनि उनाव आङो मेट्रिकखौ HSखौ पास खालामनानै क'क्राझाराव माबा लाफैदों BAखौ एडमिसन लाफैनानै ओमफ्राय बे क'क्राझारावनो ओमफ्राय प्राइभेट टिउसन लानानै बिदिनो प्राइभेट एगजामबो होबाय साब सेन्टार दंमोन आरोखि रैसुमै एकाडेमि बै माबायाव क'क्राझाराव बेवहाय लखनौ भातखन्डेनिफ्राय मिउजिक लखनौ भातखन्डेनिफ्राय बेवहाय साब सेन्टार माने परिखा प्राइभेट होयोमोन आरोखि ओमफ्राय प्राइभेट टिउसन लानानै प्राइभेट डिप्ल'मा लाबाय ओमफ्राय डिप्ल'मा लानानै बेजोंनो साख्रि मोनबाय आरोखि बेजोंनो रोंबायबो एसे आं बिसारद फार्स्ट दा क्लासिकेलाव बै जेब्लानाखि रेडिअ'आव मेडामा मेथाइ खनहैदोंमोन बे समाव मेडामा मेरिज जाबायमोन नामा जाथ'वाखैमोन जायाखैना ओमफ्राय नैबे दा नवोदयावहाय मेडामा जब मोनबाय बेखौ मेरिजनि उनाव ना सिगां मेरिजनि सिगां 2 बोसोर सिगां नैबे समाव आं मिथिनो लुगैबाय दा बेहाय नोङो मेडामा दे रेडिअ'आव मेथाइ खनहैदों बेवहाय नोङो मेडामा रिमुनारेसनफोर बै खननाय समाव मोनबोबायदों नामा बिदि होबोबायमोन नामा बै समाव रेडिअ'आव जुदि मेथाइ खनहैयोब्ला बैनिफ्रायनो रिमुनार फैसा रांफोर एसे हरबाय बायोमोन नामा फैसाथ' एसे हरो बिदिनो गोदोथ' 1000 बिदिनो 1500 बिदिल'मोन आरोखि एसे एनै बिदि 5था खननांगौमोन 5था गानजों बिदिनो 1000 1500 डिसटेन्स हिसाबै हरो आरो आंथ' गुवाहाटियावसो फार्स्ट जाजेनदों अल इन्डिया गुवाहाटि रेडिअ बेनिफ्राय क'क्राझारावबो जेला क'क्राझाराव खुलियो बेवहायबो खेबनै खेबथामसो रोजाबदों आरो क'क्राझार सेन्टारावबो रेडिअ सेन्टारावबो ओमफ्राय दा मेडामनि बैफोर खननाय मेथाइफ्रा बा बिनि अनगायैबो रेकर्डिंफोर खालामनाय दङ नामा केसेटफ्राव सोजानाय माने मेडामनि गान दङ बेनि अनगायैबो रेडिअनि अनगायैबो आं केसेट रेकर्डिं खालामदों फिल्मावबो रोजाबदों आगोल बे बेहेर फिल्म दंमोन बेहेर फिल्मा आगोल नामजादा जादों मा मेथाइमोन मेडाम बेयो जादु मेथाइमोन आरोखि जादु मेथाइ होननाय हाय हाय मादि जादु गोनां नोंनि महरा रोजे आंनि मेगन थाइनै नोजोर नोङो दोनबाय खाबथाना हो हाय हाय मादि जादु गोनां नोंनि महरा रोजे आंनि मेगन थाइनै नोजोर नोङो दोनबाय खाबथाना बोदोर जायो गोसोआ आंनि नोंनि थाखाय गोसोनि हायनायाव नोंखौनो फज'बाय अरायनि थाखाय सानसेनि नुनायावनो जुगे जुगे नों
आंनि जिउनि मोदाय जाबाय सानसेनि नुनायावनो जगे जगे नों आंनि जिउनि मोदाय जाबाय हो बारसे बिबार नोंनि दरखङाव बारदों उदां गेवलां बेरे मोदै गोदै बेदै सिखिरि नों सोबलां मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि अनसुला महर मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि हायना महर गां गैयाब्लाबो गोसोआ बिरलाङो नोंनि सेराव सावननि जोमै गैयाब्लाबो जुब जुब अखा दामब्रा हायो आसारनि जोमै आनथि हारानि थयला माहाजोनाव नों जेला रुवाथि थायोबोला मा बुङा सना मा बुङा आनथि हारानि थयला माहाजोनाव नों जेला रुवाथि थायोबोला मा बुङा सना मा बुङा आंलाय बुंदोंमोन खारसनहैनो बेथन जाखानाय दं बोरै हानो दानो खारसनहैगोन दायनांगोन आइ आफायासो सुजिनांगोन सुनि मा सुनि जाखो आंनि खाफालालाय जुलि माबोला जुलि लाबावनो आंहा दालाय जोबोर मोजां मेडामनि मेथाइ माने गाराङा दासिमबो दङ दङ बेनिफ्राय रेडिअनि मोनसे मेथाइ खननानै खिथानो हागोन मेडाम जुदि रेडिअनाबो दङ माने आङो सबसे बेस्ट मेथाइखौ खोनासंनायानो जालाना ओंखायनो गोसोआवबो थालायलाङा र' दाथ' जों बैफोर मेथाइफोरखौथ' आरो जोङो खुनु खोनाफिनलाबो रेकर्डिंबो जानाय जायाखिसै रेडिअफोर खननायफ्रा बेखौ आङो दा रेडिअनि दोंसे आं मोजां मोननाय मेथाइखौ रेकर्डिं खालामनानै दोननो नागिरदों आङो बेखौ खालामगासिनो दं आरो दा जाजोबाखै नैबे बेसे गोजोन निजोम बे मोनाबिलि समाव बेखौ आङो माबायावबो रोजाबदों डिडि टिभि डिडि वानावबो दूरदर्शनाव मोनाबिलि समाव गोसोआ आरोबाव गोजोनग्लायसिनो होनलायनायखाय रुपकथारनि बेखौ अनसुमा नार्जारि लिरदों क'क्राझारि अनसुमा नार्जारि ससे खनसे बेसे गोजोन निजोम बे मोनाबिलि समा मोनाबिलि समा बेसे गोजोन निजोम बे मोनाबिलि समा मोनाबिलि समा निजम बे मोनाबिलि समा मोनाबिलि समा
सा हालै दैलो रिन्दाव रिन्सि दाउमा दाउसानि खननाय मेथाइजों रिङै रिङै गोजावबोदों जरासे जिउनि रैसुमै देंखो जरासे जिउनि रैसुमै देंखो बेसे गोजोन निजोम बे मोनाबिलि समाव मोनाबिलि समाव एकदमबारे आं बिराद मोजां मोनबाय मेडाम बेनो आंनि फार्स्ट रेडिअ खननाया नायगिरि नोंथांमोना नुदों जे मेडामनि गाराङा दिनैसिम जोबोर मोजाङै दङ ओमफ्राय मेडामा दहाय होनखादों जे मेडामा उन्दै समनिफ्रायनो क्लासिकेल लादों नंगौ बाथ्रा सैथो जों मिथिगौ जे मा दिनै गोबां आर्टिस्टफोरनो होनो जे मा जुदि सोरबा जुदि मेथाइ खननो फैयोबा दिनैनि थारिखआवहाय क्लासिकेलखौ मोजां लानांगौ होनना बुंदों मानोना क्लासिकेल लायोबा जेरावबो पारफेक्ट जायो होननानै बुंदों दा बेनिखायनो आं नोंथांमोनाव साजेसन खालामनो लुगैदों जे मा नोंथांमोनाव जुदि मेडाम बायदि मोजां बेबायदि मोदि गारां जुदि मेथाइ खननो गोसो जायोबा नोंथांमोनाबो क्लासिकेल लाथारनांगोन दा बे समाव नोंथांमोना नुखाबाय मेडामा दिनैसिमबो बिनि गाराङा मोजाङै दङ आरो जेनाखि बेहेर सावथुननि हाय हाय मासि जादु गोनां बे मेथाइखौ दिनै मेडामा नोंथांमोननि गेजेरावहाय खननानै खिथाबाय इभेन जोंबो मिथियामोन जे मा बे मेथाइखौ दि मेडामा खनदों नाथाय जों दिनै मोगथां जिउआव जों मेडामखौ दिनै लोगो मोनफैबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं मिजिंथियो जे मेडामा उननि समावबो बेबायदि मोजां खनलांबाय थानो हादों आरो आं बेखौनो खावलायगोन जुदि मेडामनि बैफोर मेथाइफ्रा जुदि रेकर्डिंआव दोननो हानायमोनब्ला माने मोजां जागौमोन मेडाम आरो दा बेनि सायाव मा जे मेथाइआ रेडिअनि जे मेथाइआ एसे फेमास जादों बेखौ आं दा ओरैनो पार्सनेलि फैसाजों मोनसे रेकर्डिं खालामनानै दोननो नागिरदों जोबोर मोजां खामानि बेयो मेडाम ओमफ्राय बे मेथाइ खनै खनै फैनानै मेडामा मा बान्थाफोर मोनबाय बायनाय दंबाय नामा बबावबा बान्थाखौ आङो ओरैनो गोदोसो बे माबाफ्राव स्कुलाव हाइ स्कुलफ्राव स्कुलफ्राव खनबा मोनोमोन आरोखि ओरैनो बेहाय मोनाखै आं बान्था माने कम्पिटिसनावनो उनावहाय लानाय जायाखै खेबसेहाय मोनदोंमोन क्लासिकेल समाव बिराद गोबावसै आरोखि क्लासिकेलनियाव खेबसे मोनदों ओमफ्राय सावथुनफ्रावबो एक्टिं खालामदों नामा मेडामा बर' सावथुनाव बै माबा रामफलबिलनिफ्राय सान्दिया आसान मोनसे माबादोंमोन ना शुटिं खालामदोंमोन बेवहाय बिदिनो ओरैनो मुस्रा सालाबायनाय लादों आरोखि मेथाइ खननानै बे दङ दाबो दङ बियो मुस्रा सानानै मेथाइ खननाय दा होमबा मेडामनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिबाय आरो मिजिंथिदों नायगिरिफ्राबो नायनानै थुलुंगा मोनगोन माबायावबो आङो ख्रिस्टियावबो हाबदों ख्रिस्टियाव मोसादोंबो आं बागुरुम्बा मेडामा मोसानो रोङो बागुरुम्बाबो मोसायो गासिबो रोंजोबगौ बै माबानिखौ खेराइनिखौ ख्रिस्टिनिखौ थुंग्रि सिबनाय दाहाल थुंग्रि ओरै गथ'फोरखौबो फोरोङो आङो दा स्कुलावबो बिराद मोजां बागुरुम्बाखौ हायो जोंनि आफलायावनो आफामोनहानो फार्स्ट बे आयं खामिनिखौ लांनानै आयं खामिनिया गुरु आरो आंनि बेखौ लांनानै फोरोंदों आरोखि जोंनि आफामोनहानो फार्स्ट दिल्लीयाव लांग्रोनाया ख्रिस्टिखौ 1952 ना बेसेबांबा बे इयारा एसे बावबाय आं आफा जों बिराज महन बसुमतारी बिसोरनो लांग्रोजेनदों आरो दिल्लीयाव जोंनि आब'मोनहानो थांग्रोजेनदों ओमफ्राय उनाव जोंबो सोलोंनानै थांदों जोंबो दिल्लीयाव थांदों केलकातायाव थांदों बिदि आरोखि दा नैबे समाव जोंनि जेनाखि बर' लाइमोनफोर जायफोरनाखि जाखांबोबाय थानाय बिसोरखौ मेडामनि साइडनिफ्राय माबा मोनसे साजेसन होगोन नामा कालसारनि बिथिङाव आरो बा मोसानायनि बिथिङाव माबायदि खालामोबा साबसिन जालांगोन बेखौ दानि गोदान मेथाइ खनग्राफोर बिसोरो क्लासिकेलखौ फ्रायानो लाया मानसिफ्रा ओरैनो खनलानानै माबागासिनो दं आरोखि ओरैनो इउटुबफ्राव सोरजों रेकर्डिं खालामनानै क्लासिकेल लायोबा एसे मोजां साबसिनसिन जायो आरोखि आं बेखौनो सानो क्लासिकेला बहुद संगितनि थाखाय फर्मुला मा माने मेथाइ खनोब्ला रोजाबोब्ला मेल'डियास हगारोब्ला माबायदि हगारनांगौ मेथाइखौ रोजाबनांगौ बेफोर गियानखौ मोनो आरोखि अनेक गियान मोनो ओमफ्राय ओरैनो मेथाइफ्राथ' दा अनेक जानला मोनला जाला जोब्बाय दा रेकर्डिं खालामनायफ्रा बिदिनो जोंथ' गोदो
एकदम मेथाइखौनो बासि बासिसो रोजाबो ओमफ्राय रेकर्डिं खालामोमोन आरोखि गोदोनि दिनाव दाथ' बिदि नंला थारमाने बर' सुराबो गोमालांनो हमबाय लासै लासै आरोखि दा बर' सुरखौबो लानांगौ जेरै आधुनिकखौ माबा खालामथारबाबो रोजाबोब्लाबो बर' सुर थानांगौ आरोखि आंनि हिसाबाव सैथो बाथ्रा औ ओमफ्राय माबा मोनसे गोसोआव फोरमायनो गोसो दंबावो नामा मेडामा माबा मोनसे बाथ्रा हारिमुनि अनगायैबो बा हारिमुनि सायावनो हारिमुनि सायावथ' बिदिनो आंबो ओंखारनो गोसो जायो हारिमुआव दासिमबाबो खिन्थु आङो दा नैबे जबनि सायाव टाइमखौ बांद्राय होनो हाया थेवबाबो आङो गेजेर गेजेर बिदिनो बैसागु फांसनफ्राव आं टाइम मिलायबा दाबो खनहैयो रोजाबहैयो आङो दाखालिबो रामफुर बिलाव लेंहरनायाव रोजाबहैदों ओमफ्राय आं दा गोदान मेथाइबो आङो रेकर्डिं खालामगासिनो दङ मानसिफ्रा होनगासिनो थादोंमोन नालाय गोदान मेथाइ माबा दिहुननो रोजाबनानै दिहुननानै गाराङा दाबो मोजां दं होननानै दा आं आंनि फैसाजोंनो रांजोंनो दोंसे दोंनै बिदिनो दिहुनबाय थानो नागिरदों आरोखि रांआथ' गैया जेनेबा बैसो जाबा गारनो साना मोजां मोनो हारिखौ सिबिनो हारिखौ सिबिनो थाखाय मोजां मोनो माने गोदोनिफ्रायनो जोंहा इन्टारेस्ट दं आरोखि गोदो आन्दलन समावबो जोङो ओंखारफादों एसे एनै बै माबायाव रामफलाव बे लामायाव हाइरड जथेलाबायनायाव जोंबो जथेफादों आरोखि बै आदा गारला बाथामोन बिसोरो माबादों बिसोरजों ओंखारफादों जोंबो एसे एनै ओंखारफानाय मोन्दों आरोखि ओमफ्राय मिथिं दावथिंफ्रावबो एसे एनै रोजाबहैनो मोन्दों जों ग्रुप संफोर बिग्रायमोनजों ओमफ्राय बे गुमै फुंखामोनजों ज' ज' जों गोदो ओंखारफायोमोन रोजाबफायोमोन आरोखि बेनो आरो होमबा नैबे समाव आङो भिउवारफोरनो बेखौनो मेसेज होनो नागिरबाय मेडामनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय मानोना मेडामनि फेमिलिनि सोमोन्दै मिथिबाय मेडामा बबे समनिफ्राय सारेगामालाया माला समनिफ्राय सावथुन मुलुगाव फैया ओमफ्राय बियो जाहैबाय मा रेडिअ'आव मालानिफ्राय खनजेना बिनि थारबारखौ जों मिथिबाय दा बेनिखायनो आङो मेडामखौ आं बेखौसो इसोरनाव आरज खालामदों जे मेडामा गाहाम देहा लानानै मेडामजों लोगोसे मेडामनि हासबेन्ड आरो फेमिलि गथ' गथाय गासिबो गाहाम देहा लानानै आरो मोजाङै माने सुखि गोजोन न'खर संसार खुंलांबाय जानो हादों आं बेखौ आसा खालामो आरो आं खावलायबावगोन जेनेबा मेडामा दानो हथात जेनेबा नागारथ'वा जेरै दा मेडामा होनदों जेनेबा खनलांबाय थायो जेरै मेडाम सुलेखायाबो दा खनगासिनो दङ थिग बिदिनो मेडामाबो जेनेबा खनलांनायखौ माने नागारा आं बेखिनिखौ खावलायबाय ओमफ्राय लोगोसे नैबे जोंनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनो जायफोर नायगिरिफोरनि लुबैनाय बायदि सिनियर आर्टिस्टफोरखौ लाबोबाय था होननानै बुंनानै दिनै जों मेडामा जोंनो बेखिनि समखौ होबाय आरो नायगिरि नोंथांमोनाबो मिथिनो मोनबाय ओंखायनो आं बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेल जानानै आं बे समाव जोंनि बे समखौ होनायनि थाखाय आङो बे समाव रोजा रोजा साबायखर जासिबाय मेडाम दे गोजोनबाय